गिबियावनो आङो आर'नाइ रादाब आरो सानजारि खौरां आं गिबियावनो नोंथांमोनखौ माने बरायनानै लादों आरो नोंथांमोनखौ साबायखर बावदों। दिनैनि हाबाफारियानो जाबाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा गायसन सान, हारिमु आफादनि गायसन सान। बे गायसन सानखौ जोङो दिनै गगामुग औगुरि गुदि फरायसालियाव लानाय जादों। बेयाव लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो गगामुग दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादखौ दाफुंना होनो थाखाय जोङो माने बेयाव लानाय जादों गगामुगाव। बेनि थाखायनो जों बेयाव लानाय जादों। दिनै जोङो बे हिसाबै जोङो दुलाराय हारिमु आफाद दख'राखौ जोङो दाफुंनानैबो होनाय जाबाय। बेनिखायनो आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव फैनानै गोजोननाय मोननाया नैबेनो जे जोंनि गगामुग हालामनि जेसेबां फोरोंगुरुफोर दङ आरो जेसेबां आफादफोर दङ, जेरैहाय एबसु, UBPO, XBLT, बिदिनो गासैबो आरो बाथौ गौथुमारि बिथांमोनाबो फैनानै जोंखौ मदद होफैदों आरो गंफ्रोमबो गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै लैहोर लैहोर मदद होनायनि थाखाय होनायजों लोगोसे जोंनि दिनैनि माने हारिमु आफाद दाफुंनाया जाफुंसारदों। दिनैनि बेयाव जोङो लासैनो आवगायलांनांगोन। जोङो नुबोबाय थादों, गुबुननि खोथाखौथ' बुंला जोङो माने बावैसो आपनार DID लिटिल मास्टाराव नबजित नार्जारिया देरहासार जानानै फैदों। जोङो बैफोरखौ माने नोजोर बोनानै नाहरनांगोन आरो बेफोरखौ नोजोर बोनोब्ला जोङो दुलाराय बर' हारिमु आफादखौ नांगोन। जोङो मानो होनना बुङोबा बेजोंनो जोङो माने हारिमु आफादजोंनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो फोजाखांनानै लाबोनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बेसोरनि थाखाय जोङो माने एवारनेस लाबो बिथांमोनखौ जोङो माने फोजाखांनानै जोङो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो हायो। खुलुमनाय थाबाय गिबियावनो नोंथांमोननिसिम, मोननै रादाबनिसिमबो। आङो दिनैनि बे गगामुग दख'रायाव फैनानै जे जोंनो जे दुलाराय माने बर' हारिमु आफादखौ दाफुंना होफैनो थाखाय आं रोजा रोजा बिथांमोननिसिम, जिल्ला आफादनिसिम आं साबायखर बावदों। जाहाथे जोङो सिगांनि समफ्राव जेरैबायदि बेफोरबायदि माबाखौ जोङो दाफुंनो हायाखैमोन, दख'राखौ दाफुंनो हायाखैमोन। बेखायनो दिनै जे बे औगुरि गुदि फरायसालियाव जे फैनानै जे आबुङै जे दाफुंना होफैबाय, बेखायनो आंनि गोसोआ हाजासे गोजोननाय दङ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो इयुन सेंग्रा सिख्ला जोहोलाव लाइमोनफोरखौ जोङो बे हारिमुजोंनो गोजौ थाखोआव जाहाथे जोङो साबसिन हामसिन आवगायहोलांनो हायो, बेखौ आसाबादि दङ। बेखौनो नोंथांमोननिसिम आं बुंनानै, बे आफादगिरिखौ सायख'नायावथ' जेनेबा जों मोनफ्रोमबो आफादनि बिबानगिरि बिथांमोना दंफैयो, मेलेमजिबि बिथांमोना दंफैयो। दा बेयाव बिथांमोना फैनानै हाजासे मदद होफैनानै नैबे जथुम्माखौ जाफुंसार होफैनायजों लोगोसे दिनै आंखौ बे आफादनि आफादगिरि दाफुंना होनायाव आं हाजासे गोजोननाय दङ। बेखायनो आं गले गले खावलायबावदों, फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि बिबानखौ लानानै, आं आफादगिरि बिबानखौ लानानै जाहाथे इयुनाव मोजां थाखोआव माने जोंनि बर'नि बे हारिमुखौ जौगासार खालामनो सानो आरो। दुलाराय हारिमु आफादनि गायसन सान, बेखौ लोब्बा लाफानानै दिनै धेमाजि जिल्ला हारिमु आफादा नैबे गगामुग दख'रानि सिङाव मोनसे हाबाफारि लादों आरो गगामुगाव मोनसे हारिमु आफाद मोनसे दानाय जायाखैमोन। बेजों लोगोसेनो दानाय जाबाय दिनै। बे खोब मोजां मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। आसा खालामदों गोदान बिबानगिरि बिथांमोना हारिमुखौ लानानै मोजां मोनसे सिन्था खालामगोन आरो बर'नि हारिमुखौ दावगानायाव मोजां मोनसे बिहोमा लांगोन आरो इयुन जोलैया बेहाय मोजां मोनसे खाबु लानो हागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। बेजों लोगोसेयै जोंनि बर'नि गोबां हारिमु दामजुजों लोगोसेयैनो मोसानाय, मेथाइ खननाय, गोबां खुगा मेथाइ बायदिसिना दङ। बेफोरखौ लानानै मोजाङै हारिमु आफादा सिबिलांगोन आरो बेखौ लानानै बर' हारिया थांना थागोन, बेखौ जों खोब मोजां मोनसे मिजिंथिदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360